तो हेल्लो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा गोबां नोंथांमोना नटिसखौ मोनबाय जानांगौ आरो बे नटिसखौ आंबो मोनदोंमोन सिगाङावनो नाथाय रियेल ना फेक बेनि थाखाय आं भिडिअ खालामाखैमोन मानोना रिस्क दङ दा लोगोफोर फाइनालि नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट लाना फैबावदों बेनो जाबाय अफिशियेल नटिस पाब्लिश खालाममारबाय एग्जामा फाइनालि पस्टपन जाबाय आरो बे एग्जामा माब्ला जाफिनगोन बेनि सायावबो गोबां नोंथांमोना मिथिनो लुगैगोन आं बेखायनो बेयाव जेसेबां हायो नोंथांमोनजोंहाय अफिशियेल वेबसाइटआव थांनानै गासिबो डिटेल्सखौ होगोन जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायो नाथाय एग्जाम सेन्टारा 17ल' दङमोन आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोना गाव गावनि जायगायाव मोननो हागौ आं आसा खालामदों आरो लोगोसे बेयाव पस्टपन खालामनाय जाहोना बेनो किजानि केन्डिडेटआ बारा नालाय 9 लाख दङ बेखायनो जायगानि प्रब्लेम जादों जानांगौ दा गोबाव खालामा जों थांनि फै अफिशियेल साइटआव दा फाइनालि जों फैबाय अफिशियेल साइटआव DMEनियाव बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना नायदो दानिया अफिशियेल पाब्लिश खालामबाय जे जेबो बे फेक नङा रियेलानोमोन नाथाय जोङो एप्रुभ जेबो मोनैखाय जोङो होनो हायाखैमोन जों नटिसखौ सिगाङाव मोनदोंमोन दा फाइनालि नायदो लोगोफोर बेनो जाबाय नोंथांमोना रिटिन टेस्ट माखासे पस्टपन नटिस बेयाव ओंखारबाय दा जों बेखौ डाउनलड खालामगोन आरो डाउनलड खालामनानै जों अफिशियेल नटिसखौ जों नोंथांमोननो दिन्थिगोन बेनो जाबाय लाइभ प्रुफ नोंथांमोना बेयाव नाय दा नोंथांमोननि एग्जामा जाफिनखागोन टेनसन गैया नाथाय जास्ट नोंथांमोना फरायनो टाइम मोनदों आरो फरायबावदो दा बेयाव बुंदों लोगोफोर नोंथांमोना माखासे नटिसखौ नायबानो जाबाय दिस इज फर इनफरमेशन अफ अल कनसार्न डेट द रिटन एग्जामिनेशन फर ग्रेड 3 टेक्निकेल मोनसे दङ आरो लोगोसे नन टेक्निकेल मोनसे दङ प्लास ग्रेड 4 दङ अके थ' बे मोनथामबो एग्जामा मोनथाम 3 सेसन दंमोन मोनथामा अके बेखौहाय इज हेयर बाय पस्टपन आनटिल फार्टार नटिस माने फैबाय थानाय नटिससिम नोंथांमोननो बेखौहाय पस्टपन खालामथ'बाय 15 मेआव जानो गोनाङा आरो फ्रेश डेटआ थाबैनो इसु जागोन आरो एडमिट नोंथांमोना मोनफिनगोन दा जायखिजाया नोंथांमोना पजिटिभ था आं खावलायदों नोंथांमोना फरायबाय था जाहाथे मोजाङै एटेम्प्ट खालामनो हायो आरो मोनसे बाथ्रा लोगोफोर जोङो एग्जाम टाइमखौ नायोबा जोङो 1.5 घन्टाल' एग्जाम मोनदों अब्ला एग्जाम मार्क्सआ 50ल' जानाय चान्स थायो नङाबा 50 कुइसन थागोन आरो लोगोसे मोनसेयावनो 2 नाम्बार थागोन अब्ला 100 जाहैयो नाथाय सिगांनि हेल्थनि एग्जामा गासै 100 मार्क्सनि एग्जाम जायोमोन आरो मोनसे कुइसनावहाय 1 नाम्बार मोनोमोन आरो टाइमिंआ 2 आवार्स जायोमोन नाथाय बेयाव जों 1.5 घन्टायाव जोङो 50ल' थानायखौ नुनो मोन्दों LMC एबा लखिमपुर मेडिकेल कलेजनि एग्जामाव 50 नाम्बारल' एग्जाम जादोंमोन जेराव टाइमा 1.5 घन्टा एग्जाम जादोंमोन अके दा बेखौ जों मिथिगोन फैबाय थानाय समाव बिनिफ्राय बर'जों थागोना थाया बेखौ आं दायो बुंनो हाथ'ला जेब्ला फैगोन आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होगोन नाथाय हेल्थनि एग्जामा बर' थाफेरामोन लोगोफोर दा देग्लाय मा जायो जों बेखौ मिथिला सिगांनि एग्जामाव इंलिसजों थायोमोन आरो लोगोसे ग्रेड 4 बा एसामिसबो थायोमोन नाथाय बर' थाफेराखै दा देग्लाय मा जायो मानोना बे स्टेट गभर्नमेन्टनि जब आसा खालामो नोंथांमोना नेक्स्टआव मोजां आपडेटखौ मोनगोन दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट शेयार दा लेट जादोंआ बेनो जे अफिशियेल पाब्लिश खालामाखै नालाय आं बेखायनो सिलेक्ट खालामबाय आरो लोगोसे बे नटिसआ सिगाङावनो सफैखादोंमोन अब्लाबो आं बेयाव होनाय जायाखैमोन दा बेनो लोगोफोर लेटेस्ट आपडेट हेल्थ डिपार्टमेन्टनि